नागारदों आरो नागारदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै 18 नं मानास सेरफां बियाबनि दाब दाब गामिनि सुबुंफोरा 18 नं मानास सेरफां बियाबाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ अनसायनायनि दोहौ 18 नं मानास सेरफां बियाबनि सिङाव थानाय लन्डन बगिदारा गामिनिफ्राय इउपिपिएल दोलोखौ नागारना सा 22 सुबुंफ्रा जांगिला हाज'वारिजों बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैयो। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै फानबारि प्राइमारिनिफ्राय सा 20 निख्रुइ बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोखौ नागारनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय आरो जांगिला हाज'वारिखौ देरहासार खालामनो बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैनाय नुथाय।